लोगोफोर बरायलायबा नोंथांमोनखौ आंनि मोनसे दिनै गोदान मोनसे भिडिअ आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान आपडेट लानानै फैदों बेखौ नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों जा आउनिफ्राय मोनसे एडमिशन मोनसे नटिफिकेशन ओंखारदों माने आसाम एग्रिकालचार इउनिभारसिटिनिफ्राय जाहा मोनसे एडमिशन दोङो ओडिएल माने ओडिएल माने ओपन डिस्टेंस लार्निं एडुकेशन आसाम एग्रिकालचार इउनिभारसिटियाव जा बेनि लास्ट डेटआ जादों 24 जानुवारि 2024 बे नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बे जोंहा शर्ट टार्म आरो लं टार्म बे मोननै शर्ट टार्म ट्रेनिं आरो माने सार्टिफिकेट कोर्स बेयाव फैदों आरो बे मोननै कर्सआ बेया जोंहा अनलाइन जागोन कर्सआबो अनलाइन जागोन एप्लाइआबो अनलाइन नोंथांमोना बेहाय एप्लाइ खालामनो हागोन आरो बे मानि सायाव जोङो शर्ट टार्म ट्रेनिं कर्सआ मानि सायाव होगोन होनना बुङोबा जोंहा जादों मासरुमनि सायावबो होगोन 45 डेज क्लास 8 पास क्लास 12 पास क्लास 8 निफ्राय बेफोरबायदि आरो ओमफ्राय फ्लावर एरेन्जमेन्ट एन्ड भेरियास अकेशन बे 1 मान्थ क्लास 10 पास बे ओमफ्राय नै वेस्टेज रिसाइक्लिं एन्ड बेयावबो 1 मान्थ दङ क्लास 8 पास ब्रयलारनि थाखाय फार्मिं 14 डेज बेयावबो ट्रेनिं बे जाबाय जोंहा शर्ट टार्म ट्रेनिं कर्स आरो जोंहा दंबावो सार्टिफिकेट कर्सआ जाबाय जोंहा जेरै हेन्ड प्रिन्टिं एन्ड टेक्सटाइल 6 मान्थ्स क्लास 10 जानांगोन आरो बेहाय जोंहा सार्टिफिकेट कर्स आरो जोंहा दङ फिसारि बेस्ड इन्टिग्रेटेड फार्मिं सिस्टेम बे जाबाय 3 मान्थ्स बेबो क्लास 10 जोंहा नोंथांमोना बे कर्सखौ लानो हागोन अनलाइनावनो डिस्टेन्स लार्निं ओडिए लानो हागोन आसाम एग्रिकालचार इउनिभारसिटिनिफ्राय बेयो ओंखारदों आरो बे मोननै डिफारेन्ट टाइप्सआव ओंखारदों शर्ट टार्म कर्स आरो सार्टिफिकेटनि थाखाय आरो नोंथांमोना बे एप्लाइ खालामनो हागोन आरो नोंथांमोनाबो बेनि सुबिदाखौ लानो हागोन बे लास्ट डेटआ जादों 24 जानुवारि 2024 आरो बेनि शर्ट टार्मनि ट्रेनिंनि फिसआ जादों माने अनलाइन एप्लाइ खालामनायाव एप्लिकेसन फिसआ जादों शर्ट टार्म ट्रेनिंआव 110 थाखा होनांगोन माने 110 आरो जोंहा सार्टिफिकेट कर्सआव 210 थाखा बे नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन नोंथांमोना थाबैनो वेबसाइटआव थांनानै एप्लाइ खालामनो आं लिंकखौ नोंथांमोननो होनाय जागोन नोंथांमोननो आङो लिंकखौ होगोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोननो मोनसे आपडेट होनो आखायाव लादों जायफोरा दा मा होनना बुङो जायफोरा दा जोंहा माने डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोना किसुमाना मा जादोंमोन डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआव किसुमाना इनफरमेसनफोरा मा जादों जोंना भुल जादोंमोन बे दा भुल जानायखौ जोंहा नै नटिफिकेसना दिनै खै तारिख 5 जानुवारि दिनै नोंथांमोना आपडेट खालामनो हागोन नोंथांमोना बेनि सायाव कारेक्सनखौ खालामना लानो हागोन जाहाथे नोंथांमोना बे जिखिनि भुल जानाय बे भुल जानायफोरखौ नोंथांमोना थिक खालामना लानो हागोन जाहाथे बेफोर भुलफोरखौ नोंथांमोना कारेक्सन खालामनानै खुद्द खालामनानै नोंथांमोननि गावनि एडमिटजों लोगोसे इन्टारभिउफोरखौ मोजाङै होनो हायो दिनैनिफ्राय 5 जानुवारि 2024 बे कारेक्सन डेटआ जागायबाय मोननैबो थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेड नोंथांमोना बेखौ कारेक्सनखौ खालामनानै लानो हासिगोन आरो आपडेटआ फैबाय आपडेटआ दिनैनिफ्राय ओंखारबाय नोंथांमोना बे कारेक्सनखौ खालामनानै लादो जायफोरनि नामफोर बिमा बिफानि नामफोर डेट अफ बार्थ जिखुनु माने भुलानो जाया मानो बेखौ नोंथांमोना आपडेटखौ दिनैनो खालामनानै लादो आं बे नोंथांमोना नटिसखौ होनानै बेखौनो नोंथांमोना भिडिअखौ लानानै फैबाय भिडिअखौ आं बारा गोलाव खालामला बेखिनियाव फोजोबबाय आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालाम बिदिनो नोंथांमोना गोदान नटिफिकेसन आरो आपडेटफोरखौ होबाय थानो हानाय बायदि